गैला जोब्बाय दिनै बोखारजोब्बाय नै बिहा हाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय नै जारलांला साहा हाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव आंबो गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दाबोनो नै फुङावनो दं आं दासो बिसना थिसना खनस्रांजोबखांनानैहाय दानो नोंथांमोनजों सेराव फैलायबाय आरोना ओमफ्राय ओरैनोथ' 9टा जालायनोसै दा खामानि मावनांगौआ दंबावोमोन ओमफ्राय आं सानदों आरोना दिनैहाय माने जिरायबाय थानानै फुजा होनायावहाय आंना गोबाव जायो नालाय जिरायबाय थानानै माने सिनस्रिया जा सानाय जासिनदों बेखायनो आङो दिनैहाय ओरैनो दा टिउट'रियेल सावनोसै ओमफ्राय बिदि सानदों आरोना बेखायनो दानो आङो माने इन्ट्र' भिडिअ होनानै दोनखाबाय आरोना ओमफ्राय नै दाबोनो माबा दाख्लैनिफ्रायनो खुवा खुगासिनो ना थाब सान्दुं दुङा ओंखारा जागासिनो ओमफ्राय दिनैबो बिदिनो आरोना दा नायदो नै माबायदि जानानै दङ नै दाबोनो सान्दुं गैया खुवा बिबार बारिखौनो हालाहाय आङो मोजांबो खालामनो हायाखै गैला ओरैनो जाब्रा जुब्रा जेरै गायनाय ओरैनो दङ साफा गैला माबा गैला साफा माने हाग्रा बंग्रा गैया आरोना हाग्रा बंग्रायाथ' गैया माने जेबो मोजां स्टाइल खालामनो हायासै आरो गोसोबायदि र' खालमासिफोरसो नायनोसै आङो ओरैनो दा लोगोफोर नै फिसालाबो बिदाया लानानै दंहैथ'यो माबायावहाय बायहेरायाव लानानै दंहैथ'यो दा बेखौहाय फैबाथाय ओंखाम जाहोगोरसै ओमफ्राय बेनिफ्रायसो आङो मा खालामबाय थानोसै आरोना ओमफ्राय होबाय थादो होमबा ओमफ्राय नै आंना टेबोलफ्राबो गाला गुजुं जानानै दं आं देखायबाय थाला माने साफा खालामनांगौ दङ मा दोनलाबायनाय माबा माबि दोनलाबायनाय माने बे फिसालायानो मालाबा दोनलाबायनानैहाय माबायो आरोना हानहरलाबायो दोनहरलाबायो बेबायदिनो थानोसै दा बेखौ साफा खालामसै आङो होमबा नायलांबाय थादोल' लोगोफोर दा मा खालामनाय जायो आंबो आइडिया गैया नायनोसैलाय दिनै मा नोंथांमोनजों शेयार खालामलांनो हायो नायनोसैलाय ओमफ्राय नै लोगोफोर नैबे गांसे दख'ना बियो ग्रे कालारनि दख'नाया दाबोनो हैनो मोना आं जि उसुबिदा मोनगासिनो फैसा हरखानाय बेबायदि फैसा हरखानाय बुस्थुखौबाथाय आंहा जा उसुबिदा मोनबाय थायो आं थांनाय जायाखैना क'क्राझारावनो ओमफ्रायहाय बेखौ लांफानाय जायाखै आरोना बियो सासे स्टुडेन्टनि बिब' बे माबाना हरनायमोन नालाय बायनो होननानैहाय ओमफ्राय बेखौ लाफानाय दंमोन जा गोबावसै ओमफ्रायहाय आङो डिउटिबो हैनाय जायाखैना बेनि थाखायनो थांनायबो जायाखै हैनायबो जायाखै आरोना दा बे दंगासिनो माला हैनो मोनगोनथाय आं उसुखुथु मोनगासिनो माला थांनो मोनगोन दाथ' बे स्टुडेन्टआबो एग्जामाबो जोब्बाय नायनोसै माला हैनाय जायो नङाबा बियो बुंहरदोंमोन आरोना मालाबा ओरैहाय जोंनि सिंजाय फैगोन होननानैहाय ओमफ्राय बेयाव लांफैगोन होनना बुंदोंमोन आरोना नायनोसै आरोना माला हैनो मोनो जायखिजाया आं उसुखुथु मोनगासिनो बेखौहाय हैनो मोनैनि थाखायहाय दख'ना ग्रे कालारनिया बेनोमोन आरोना ग्रे कालारनि दख'नाखौ दासिमबो हैनो मोनाखै आङो नै थाङैखायनो लारु सावबाय जोंना निउ इयारनि लारुसो जाबाय बेरेफुंजानि जाबाय नै अमा एवनाया सिम्पोल दिनैनि अमाया जेबो गैया बेखायनो नोंथांमोनजों रेसिपि जेबो देखायबाय थायासै आङो दुन्दिया बरा सामब्राम बिलाइ ओमफ्राय नै नैबाव दंबावो दाउ एवनांगौ बेखौ संबावनांगौ दङ दाउ बेदर अमा बेदर फुजानि माबाखौ जागासिनो बेयो सन्देस फुजायाव होदोंमोन आङो फुजा खालामनायावहाय जागासिनो मा जाखो फुंनिफ्राय ना इस जा दे जा जाबाव बुरजा जा र' नै गावनाबाथाय फावानो नै जि साइज जाबाय अमाया अमाखौथ' साइज जायो अमायाथ' साइज जाखायो नै है मासि सुन्दर जाखोथाय दाउआबो सुनानै लाखाबाय संनांसिगौल' बेयाव आङो नै सयाबिन सोमदों दा मा खालामजागोन आं मिथिला जायखिजाया सोमनानै दोनबाय आङो दाउआव होनो थाखाय नै देनानै लाखाबाय जा देनांगौ दङ बेखौ देखाजोब्बाय आरो बेयाव नै फुलकबि रुगासिनोबो एकदम जेरावबो जेरैबो जोब संनांगौ दा नै फुलकबिखौ एसे रुख'गोरसै बेनिफ्राय संसै आरोना दे पिकनिक दे थांदो पिकनिक जाहैसै मालाय पिकनिक जाहैसै नै नोंहा
मेदागम हनै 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 हास्लाबला थांबाय मालाय दादाया थांबाय पिकनिक जानो थांबाय मालाय निउ इयारनि पिकनिक जानो थांबाय ए गैला बाय बाय नुदो थांबाय जेरैबो लोगोफोर मालाय गासैयावबो गान दामनाय मेथाइ दामनाय देक दामनायल' खोनालागासिनोथार नै लोगोफोर संनाय गेजेराव आंनि बिदिखौ जानो गोसो जाबाय फिथाइ सामथाइ जानोसै सान्दुङाव दोनखादोंमोन माने सान्दुङाव दोनाबाथाय गुसु जायोना दा फिसालायाबो जायो मायो ओंखायनो बांद्राय गुसुखौ जाहोनो गिनानै सान्दुङाव दोनखादों आरो सुस्रानानै जानोसै आं सानदोंमोन बेखौ प्रसाद आराम हानानै बानायनो ओमफ्राय है बाबाय आङो बानायनो ओरैनो जानोसै निउ इयाराव बिदि बाबायसो आङो जोंनालाय मा निउ इयार मा अल्ड इयार बिदिनोसै आरोना सोलिबाय थागोन भगबाननिसिम थेंकिउल' आरोना गोदान बोसोर मोनफिनलायबाय बेनोसै मोजाङै मोजां जेसेबांखिनि होदों भगबाननि थाखायसो मोननाय नालाय ना होमबा ना ओरै ओरै पिकनिक जालाजोबनाय बयबो दुगैनो लानाथार गिर्जायावबो नै दामगासिनो दाबोनो दामगासिनो माने मालाय गिर्जा जागासिनो बिसिना आंनि बानाया लोगोफोर बेनो माने आयु आयु मारै जाखो आंनि बानाया लोगोफोर बेनो जे मैयानिफ्रायनो आसा खालामना थादोंमोन आरोना मैयाबो दिनैबो आसा दंमोन जे सेलारि मोनगोन होननानैहाय ओमफ्राय खिन्थु गैयानो मोनानो दानो खबरानो गैया माथो दाबोनो खबर फैखांसिगौ आरोना ओमफ्राय मोनगोन सानदोंमोन गैया माथो खालामनो उपाय गैया मोनैखौ मोनै होमबाबो एसे गैथारला आखाइयावबो आखाइ सिना जादोंमोन आरोना आङो मोनबा हामसिगौ सानदोंमोन माबे आइ आइ बेखौ जाया इसोर हास्लाबा बेखौ नायाबालानो आयै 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 मामि आयै भगबान आंनि माबा गारनायखौनो जादों मा होनो बैग्रि बिलाथिनि बेगरखौनो खोमसि जागुलायबाय टाइमा जालायबाय 5:30 आरोना आङो दहाय संनायनिफ्रायनो संनायाबो आं संजोबनो मोनखायाखै आइसो माखासे संदों ओमफ्रायहाय जानायावबो आं नोंथांमोनजों फैनो हायासै आरोना हाखु दाखु जानाय जाबाय माने जानायाबो 4:00 जाखादों आरोना ओमफ्रायहाय बेबो मारै फिसालाया उन्दुबाय थाबाय ओमफ्राय उन्दुबाय थानानै सिखारनो मोना ओमफ्राय 4:30 बिदियावसो 4:30 बारबावदोंसो ओमफ्राय 4:30 बारनानैसो सिखारनानैहाय जानो मोनबाय आरोना जानायावबो आं नोंथांमोनजों ओंखायनो हाखु दाखु जानानै भिडिअबो जेबो खालामनाय जायासै आरोना ओमफ्राय दा बेलासिखौलायबाय 5:30 जाबाय आरोना 5:30 जाबाय दा बेखायनो आङो नै बेलासियावसो नङाबा दहायनो खामानिखौ मावनो सानदोंमोन आङो मा खामानि बे गोजाम बुस्थु बे गोजाम माबाफोरखौहाय मा होनो केलेन्डार आरिफोरखौहाय बेखौहाय बोस्रांजोबनानै गारहैनो होननानै सानदोंमोन आरोना आङो दिनैनो दा बेखौ खालामग्रोनानै लानोसै आङो नै बे मोनसे केलेन्डार बे मोनसे जाहैबाय केलेन्डार आरो नैबे जाहैबाय मोनसे बेखौ बोखारनांगौ नै बेखौ साफा खालामस्रांनांगौ नै मा मुलि दङ बेफोरखौ गारस्रांहरजोबसै आङो नैबे बिदा लोंबाय थानायसो गारथोंसै नै फिसालानिनो मुलि गोजामोन बियो सिगांनिनो गारहरनायानो जायाखै गारहरसै आङो बेखौहाय नै बेयावनो आवा खुन्दुं मोनबाय आङो बेखौ दोननानै लायग्रोसै आङो आवा खुन्दुंखौ नांगौ आंनो आवा खुन्दुंखौ नागिरगासिनोमोन आङो खुन्दुं आवाखौ ओमफ्राय दंखायोमोन नालाय बेसेबांबा बुरजा दा मोनसनफ्लांबाय आङो साफा खालामनायावसो बेखौ आङो मन्दिराव दोनफैखाबाय ओंखायनो मोननै समावनो बिसोरखौ मा मोनदों नै गणेश बाबा ओमफ्रायहाय नैबे सरस्वती बिसोरो जि बुरजा दङ ओमफ्राय मन्दिराव जायगायानो गैलाना बेबायदि दोननो बे थारमाने गोदोनि जों स्कुलाव लांग्रासोमोन आरोना बिसोरो ओमफ्राय दाबोनो दङ ओमफ्राय मोजाङैनो दं नालाय गारहरनोबो अनलायलाङो ओमफ्राय दा बेफोरो बिदिनो दं आरोना ओंखायनो बेखौनो मा खालाम अफाय दोननो सानगासिनो आङो बेखौ फोसाबनानैसो दोननांगौ माने आलायनानै दोनलाबायनायसोमोन
रुमफोरावहाय ओमफ्राय बेखौ बोखारजोबनानै लाबोबाय आङो आरो गंसे दंबावसो बैयावहाय ओमफ्राय बेखौ बोखारजोबनानै लाबोनानैहाय बेखौनो साफा खालामनानै बबेबा दोनथ'नोसै सानबाय आङो उनावहाय बे बाबु गेदेरमोनानो लानो हागोन आरो ना लांफानो हागोन स्कुलफ्राव थांनाय माबा हस्टेल थानायफ्राव मानायफ्राव बिदिखौहाय ओंखायनो दोनथ'नोसै आरो ना बेखौहाय नै दाखोरा बेसे मोनबाय मा नायगोन माबा थरखा थरखा दंलाजोबो सासेनि बिदानि गारहरलाजोबसै आइ नैबाव गारसै आङो उनावहाय नैबाव गारसै आं बाल्थिङाव नै बेयाव ज्राव गारफैजोब्बाय जिनिस गारग्राया बेखौ बाङासिङा लांफैसिगोन आरो बेजों लोगोसे नै नाङै बुस्थु बेखौ मोनबाय आङो ओरैनो दोनबाय थानानै गाज्रि जानाय जायो मा बुस्थुमोन बियो बे जाहैबाय गेलेग्रा आरोना गेलेग्रा माने झुला दङना झुला ओमफ्राय बे झुलानि दिन्दां दिन्दां आलायनायमोन आरोना ओमफ्राय बेखौथ' फिसालाया लायाबो मुवाबो आरो बे जाहैबाय माने बे झुला लाबोनायाहाय फिफा होनायमोन बियो ओमफ्राय नै बोरैबा होनथारो ओमफ्राय बेखौथ' दांला मालाबा मैलाबो जाबाय नै बायहेरायाव दोनबाय थानायमोन नालाय ओंखायनो गारहरसै होननानै सानबाय आङो गेलेजाग्राबो नङा माबो नङा बे झुलायावहाय थानायसोमोन आरोना ओमफ्राय जेबो नै गाबग्राबो नङा माबो नङा गोरलैयाव जन्म जागोदानावनो लाबोनाय बियो बिफानि गिफ्टमोन फिसालानोहाय माबा मा होनो झुला लाबोनायमोन झुलायावनो दंमोन आरोना बे फुथुलायाहाय बियो ओमफ्राय मैलाबो जाबाय ओमफ्राय जेबो खामानियावबो उदायला नै फिसालायाबो लाखाया बिदिखौ ओमफ्राय गियोसो आरोना बियो बेखौ नायबा गियो होननानै बुङो ओंखायनो आङो माने आलायनानै दोनबाय थानाय जादोंमोन नालाय गियो होननानै बुङो ओमफ्राय आङो गारहरसै होननानै सानबाय आरोना गिबायबो थायो नुबाय थाबा बियो ओंखायनो गारहरसै होननानै सानबाय आङो गियो होननानै बुङो ओमफ्रायहाय दा दिनैथ' आङो बारा जेबो खालामनाय जायासै बे फिसालाजों थाफानाय बेखिनियानोसै आरोना लोगोफोर आङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय माथोबाव दैलि ब्लगा बिदिनो जानानै थाङो मालाबा ओरैबायदि बानानै बुंदोंमोन ना आङो दहाय फुङावहाय आङो जा बादों होननानै बुंदोंमोन ना मोनसेयाथ' सेलारि मोनैनि टेनसननि बे बानानै ओमफ्राय मोनसेया जाहैबाय आङो थाल मोनाखै उनावसो थाल मोनदों आङो दि फुङाव ओरैबायदि बुरजा लारु जादोंना बे लारु जानानैनो मानसियानो दुरबल मोननाय आङो बानाय जाबाय थादों आरोना दिनैहाय बेखायनोसो आं उनाव थाल मोनदों माने बिसिनाव थानाय समावसो आङो थाल मोनबाय आइया आङो मानो दिनै बानाया आंना बेसो आरोना मेन खारनाहाय माने बांसिनानो बे लारु जानानैसो लारुखौनो आं ओरैबायदि बुरजा जादों ओमफ्रायहाय माने जाखिनि दं बेखौ जाजोबफ्लांदों आरोना जानोथ' हाखायो नालाय ओमफ्राय आंना दोनला नेमफोरखौ बांद्राय गैया जानो हाला होननानै दोनलाबायनाय बिदि मोनसे मोननैबाबो बिदि दोननाय गैया आरोना जानो हायाबाबो माने दोनलाखौनो बानानै आङो जाफ्लांलाजोबो दा बेनि थाखायनो आरोना थ' होमबा दिनै निउ इयारा बिदिनो थांबाय ओमफ्राय माथो होनबावनो निउ इयाराथ' बिदिनोसै ओमफ्राय होमबा बे भिडिअखौ बे ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय थेंक इउ फर वाचिं